स्कुल ग्रुप बिसोरो सानडे स्कुल ग्रुप पर्बतजरा बेप्टिस्ट मण्डलि सानडे स्कुल ग्रुप बिराद गोबां गथ'फोर दङ दायो नै बिराद गोबां गथ'फोर दङ आरोना दायो देवबार खननैल'सै बे गिर्जाखौ फोथारनाय जासिगोन आरोना बेयो फुराना गिर्जा जोंनि पर्बतजरा बेप्टिस्ट मण्डलि जे बेयो फुराना गिर्जा चिरां डिस्ट्रिक्ट नैबे बेयो फुराना गिर्जा आसाम चिरां डिस्ट्रिक्ट पर्बतजरा बेप्टिस्ट मण्डलि बेयो फुराना गिर्जा आरोना ओमफ्राय दा लोगोसे बेवहाय दिनैहाय सानडे बेवहाय गिर्जा गनायजों लोगोसे गोबां जोंनि माखासे मेम्बार्सफोर ना फटक लालानाय जादों ओमफ्राय दा नै बेयो गोदान गिर्जा ना बे गोदान गिर्जाखौ फोथारनो बारा गोबाव गैलिया नोंथांमोना बयबो नुलांजोबनो मोनगोन दा बेयो नै महिलाफोर आरोना बिथांमोना महिलाफोर नै
मोसाग्रा पार्टि बिथांमोना दानिफ्रायनो थियारि जाबाय मोसाग्रा पार्टि Korea, di Gonbor.